बेनि बेलायाव माबा मोनसे बुंनाय माने बेरे बासाखौ बुफ्रु बिसानि दावरावआव मेन्डेला सारा डाइरेक्ट बुंखाबाय बेखौ दांनाय माने बेरे बासाखौनो आवलायनानै लानाय फुल भिडिअखौ आं होनो थांगासिनो दं बिनि सिगां आं दिनै सुवालकुसियाव गोनां जानायफोरनि थाखाय खम बेसेनावनो जायफ्रा दख'ना फाननोबो गोसो आरो बायनो गोसो हाबानिफोर दामि दामि पाटखौ खम बेसेनावनो माने मोजां मिलायनानै हलसेल रेट जेराव दाग्रा बिनिफ्राय मोनलांगोन आं भिडिअखौ होग्रोनि ससे ओमफ्राय आपडेटआव थांगासिनो रायजोफोर जोंनिया माने जरा हिसाबै लायो बायदि जरा हिसाब एम्माया हेन्दलुम आवगोलावहाय बे दखाना नैबेबायदिमोन बे माने चेन्ज जाबोबाय थानाय आरोना दायो हाबलांनि ब्राइडेल दखाना ब्राइडेल মেইন বস্তু এইটো এইটো লেব টেষ্টিং আচ্ছা এইটো থাকিলে বস্তুটো পিয়ৰ বুলি ক'ব ब्राइडेलनि थाखाय অল অভাৰ नोगोद लन फायो प्राइसखौहाय नोंथांमोना सोंनानै लाहर वाट्सएपआवहाय प्राइसखौ डिजाइनानै बेफोरबायदि ইয়াত সেটটো আপনার ওড়না আইব আৰু ব্লাউজ আৰু ব্লাউজটো এইটো আচ্ছা এইটো ওড়নাটো এনেকুৱা হ'ব হয় मा मा सेट फैफायो नै नैबे जोमग्रा आगरा नै ओमफ्राय ब्लाउसनि थाखाय माबानि मेनलि नैबेयो रिटेल प्राइसआवहाय 22 ओमफ्राय बै 28 नैबेखौ आब' फुजियाबो गानदोंमोन नैबे दख'नाया नैबे 28 रिटेल प्राइस दै आरो जुदि जायनो जायनो माने दखाननि थाखाय नांगौ रिटेलारफ्रा जायफ्रा हलसेलाव लांफैनो बिसोरनि थाखाय एक्सट्रा प्राइस थाबावगोन बिथांमोना फोरमायनानै होखाबाय नैबेबो मोनसे ब्राइडेल बे डिजाइना ঠিক আছে नैबेनाबो किबा আছে ना ब्लाउज सेट আৰু ওড়না এইটো কিমান মানৰ আহিব ৰেঞ্জটো 22 बेबायदि बिसिनि रिटेल प्राइस बे हलसेलটো बेलेग হ'ব ना रिटेलार बेलेगৰ কাৰণে हलसेला बेलेग प्राइस जाबावगोन जायफ्रा फाननो थाखाय लाङो नैबेबो दङ वावल' मोनखायो नै दांबानो हेभिनो नायनो हागोन नोंथांमोना बे आरो मोनगोन प्राइसबो खिथाखाबाय आं नैबे ओरना जाहैबाय ओमफ्राय ब्लाउज सेट नैबेखौ बेखेवबावनि नैबेखौ मोजां बावबो ब्लाउज सेट ओरना ओमफ्राय सिबि पुरा किबा फुल कोर्स मोजां नुदों आरोखि रायजोफोर पुरा पियर जेन्युइन आरो बे स्टिकार टेग गोनां जोबखानाय सार्टिफाइड खालामनाय आरो प्लास ख्रिस्टियान वेडिंफोरनि थाखाय वाइट जायनो नांगौ आं खमावनो लांफानानै होनो हागौमोन जुदि आं फैयोमोन सोरबाफोर फैफायोमोनब्ला आं जेबो बुंग्रोआसै এইটো বৰ্তমান কিমান মান পৰিব ৰিটেল প্ৰাইস এইটো আপোনাৰ 18000 পৰিব না 18 গোলেগন নাই পুৰা পুৰা বৰ্তমান बेयावबो गासैयावबो मोनफाजोबगोन सेटखौ मोनफाजोबगोन स्मुथ एबार नै रानी पिंकखौ नायना आं बेखौ नायनो होननानै ब्राइडेलनि थाखाय हाथ फाग्ला बिदि बेरो नै आरो এইবিলাক किमान परिब दादा 22 22,000 रां नै बेफोरो ओरैबायदि जोङो नै लाइटजों मोनाफ्रावथ' हाबायाव गाननाय सान्दुंजों दाबुंसै सेट हेभि नैबेबो नाय माबायदि हेभि वाव
आं लोगोफोर लाबोदों माखासे मेहेन्दी कालार नायनो बिहरगासिनो दानिया आं देखायगोन टस मुगानि नै मुगा টচ মুগা ইয়াতেও কিবা আছে না দুটাও আছে অৰুণা আৰু ব্লাক দুটা আছে এইটো কিমান মানৰ আহিব ৰিটেল প্ৰাইচ এইটো 18 পৰিব সিদাই লাষ্টিংआ मोजाङानो जायो এইটো একদম লাইট বেবি পিঙ্ক सिल्भार गुना वाव मोदान जोबो नै गानबानो हाथायानो गाजोबगोन थाम्फैफ्रा बानांगौबा बाजै थाम्फैफ्रा हाथायानो गाजोबगोन बानांगौबा गाननायाव कालार जोमग्राया जायनो नांगौ ओरैबायदि जेरावहाय 15-20,000 20,000 80,000 आरो अर्डार लायै अर्डार 1L सिमबो थांनो हागौ बेनि बेलायाव माबा मोनसे बुंनाय माने बेरे बासाखौ बुफ्रुनानै लानाय बेखायनो आं बाथ्राखौ नैबेरैसो बुंगोन हमना ला न'खरसेनि असे बिदा फंबाय बे न'खरसेनि असे बिदा फंबाया माबा मोनसे फिसा जाहोनखौ लानानै नांलाय खमलाय जादों दा फिसा नांलाय खमलायखौ लानानै जुदि बिसोर बिदा फंबाया दुब्लि बारियाव थांनानै होसिखाव जुदि नांलायोब्ला होसिखाव जुदि बुलायलायोब्ला बेखौ नुग्राया खोनाग्राया गामिनि मानसिफ्रा बा गुबुना बेखौ गाज्रि मोनगोन दा बेखायनो बे फिसा जेंनाखौ न'आवनो जुदि मोजाङै रायलायनानै लायोब्ला जानो हागौ बे जेंनाखौ रावबो खोनानाय नङा गुबुना नुनाय नङा मोजाङैनो फोसाबजागोन दा दिनै बिसायाबो मोनसे न'खर दा बे न'खर हिसाबै न'खरनि ज' लोगो नांनानै न'खरावनो जुदि मोजां सावरायलायोबा जानो हागौ जोंनि जेंनाफ्रा जोबगोन नाथाय बेबो थांनानै दुब्लि बारियाव होख्रावोब्ला बेबो थांनानै दुब्लि बारियाव होख्रावोब्ला नंगौ दुब्लि बारियाव थांनानै होख्रावनो बयहाबो मोन्थाय दङ बेवहाय रावाबो हेंथा गैया नाथाय बिदि होननानै दुब्लि बारिखौ जुदि होख्रावग्रानि जुदि फोथार बानायोब्ला जानो हागौ खोनाग्रा नुग्रा आरो समाजाव गाज्रि बारहावा बावगोन बेखायनो आं खावलायगोन गासै महरगिरि बिथांमोनखौ जोङो गोसोखौ हमथानांगौ रावबो गेदेर नङा रावबो उन्दै नङा रावबो गोरोंसिन नङा रावबो गोरासिन नङा जों गासिबो एखे जों गासिबो न'खरसेनि मानसि जोङो ज' रायलायनानै ज' थांखि लानानै ज' जानानै जों खामानिखौ मावलायनांगौ नाथाय जुदि बिदि जायाब्ला जोंनि थांखि जोंनि समाज गासैबो गुबुंले जागोन बेखायनो आंनि गुरै खावलायनाय जायखिजाया माबा मोनसे जेंना जायोब्ला जेंनाया जाखायो जों बेखौ ज' जानानै सावरायनांगौ गोरोबलायनांगौ बेसो आंनि खावलायनाय